बेसे मावनानै जाबावनो बोराय रुवाथि लाबोदोहाय बोराय गरम बोथोराव गोलोमदैयाबो हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों मुथुजों आंजों। मुथुआ बाहेरावहाय दङ, सोरजोंबा फन रायलायगासिनो। दिनैनि भिडिअआ ओरैबायदि, जोंहानाव फांसे बिफां दङ आरो, नुबानो सिनायगोन नोंथांमोना, बेखौ बुकुल बिफां होननानै बुङो। बे बिफांनि बिलाइआ आगोलाव सिरिथारामोन आरो, ओमफ्राय दा मा जाखोथाय बोराय जानायखायसो ना मासोना जि सानसेयावनो खैबारबा सिरिनानै सिबहोबाय थायो। 10 बारसो जायोदां बे जायगा दाबसेखौनो सिबनाया। ओमफ्राय बेबायदि आंखौ खामानि बारा खालामबाय थानायनि थाखायनो दिनै बे बिफांनि बिलाइखौ एसे सिरिहांफोरखौ बुस्रिजोबनो नागिरदों आरोना जों सानैदों। बिदि बुस्रिनानै होबासो बिलाइआ सिरिनाय नङा खोमा आरो, बेबायदि सानदों आङो। ओमफ्राय बेखौनो एसे भिडिअ बानायनो सानदों। जोंनि साननाया जागोन ना जायाथाय नोंथांमोना एसे नायलांबानो जाबाय, जायफ्रा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो। ओमफ्राय बे खामानिखौ मावनायनि सिगाङावनो आंहा मोनसे पार्सेल फिसा मोनफायदों दिनैसो। ओमफ्राय बे पार्सेलखौनो एसे देखायनि र'। स्कार्ट लोगोफोर आंनो माने बे स्कार्टखौ नांगौ जादों आरो, नोंथांमोना साननो नाङा आब'आ मा दाना खान्दा गाननो लुगैयो नामा बिदि होननानै साननो नाङा। आङो दाखालिबो जोंहानि न'आवनो मोनसे ड्रेस गाननानै फट' लादोंमोन ना आङो। ओमफ्राय बेयाव सानैसो मानसिया बुंहरदोंमोन आरो, गावखौनो इसेबां उन्दै गोरलै बायदि मोनलायलायदोदां ओरैदोदां, गावखौनो गथ'सो सानखो ना माखो बेबायदि ड्रेस गाननो होननानै बुंहरदोंमोन आरो। नाथायबा आं गाज्रि मोनाखै मोननायालाय, अब्लाबो आङो नोंथांनि माबाखौ कमेन्टखौ डिलेट खालामनाय जाबाय आरोना। आङो बे ड्रेसखौ दाखालिनि ड्रेसखौ माने मोजां नुनानै अर्डार खालामदोंमोन। ओमफ्राय गाननायबोथ' जाखायाखै आरो, आं जेरावबो गानखाया बे ड्रेसखौ। आंना इदिनो मोजां नुबाथाय अर्डार खालामलाबायनानै गाना माया ओरैनो सरिला होफिनो आरो। ओमफ्राय बेखौबो इदिनो खालामबाय आङो। ओमफ्राय माथो खालामनो, फट'फोरखौनो मोनसे लानानै दोनसै होनना साननानै दाखालि बेखौ गाननानै एसे फट' लानाय जादोंमोन आरो। ओमफ्राय फट' लाथ'नो मेम'रियाथ' बांसिन इउटुबावसो थायो नालाय, बेनिखायनो एसे भिडिअ लानानै होनाय जादोंमोन आरोना। नाथायबा बेबायदि कमेन्टखौ नुनानै एसे बोरैबा मोनबाय आरो आं गोसोखौ। आंथ' मालाबाबो गावखौनो उन्दै गोरलै गथ' गोरलै होननाबो बुंनानै लाफेराखै, बुरै होननासो बुंनानै लायो। अबेसे बुरैखाबाय नालाय, हाबाबो जाबाय नालाय, बुरैबाबो नाथायबा आंनि गोसोआ बिराद गोरलै आरोना, उन्दै गोसोनि बायदि गोरलै आरोना आंनि गोसोआ। मानसिया बुरैबाबो गोसोआ गोरलै होननाय बायदि जाहैबाय आरोना। ओमफ्राय दिनैनि ड्रेसाबो एसे खान्दायानो, नाथाय आंनो बे ड्रेसखौ नांगौ जादों आरोना। नांगौ जानायखायसो आङो बेखौ अर्डार खालामदों। नाङामोनबा आङो अर्डार खालामामोन। बेखौ मानो थाखाय नांगौ आङो नोंथांमोननो उनावहाय खोन्थागोन। ओमफ्राय दायो आङो ड्रेसखौ देखायनोसै। नै स्कार्ट, बेनोसै आरो दिनैनि पार्सेला। नाथायबा आंनो जागोन ना जायाथाय, जान्जियाबो जि गिदिरखा नै। ओमफ्राय आंखौ सोरबा इउटुबावहाय आब' आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालाम होननानै कमेन्ट हरबाय थायो सोरबा आरो इदिनो गोदान साबसक्राइबारफोर खोमा। ओमफ्राय आं गोबांनिखौनो बेबायदि कमेन्ट हरनायनिखौ खालामखानाय जायो। ओमफ्राय सोरनिखौबा मालाबा समाव इदिनो थालांबायनाय जायो खोमा। बिनिखायनो थालांबायदोंब्ला नोंथांमोना अननानै निमाहा होबानो जाबाय। थुदो लोगोफोर बिदिब्ला बिफांनि बिलाइखौ बुस्रिहैनोसै। मुथु नों दाबो रायज्लायखाङाखै? आयु नै बिफाङाबो जा गोजौमानि जाखाबाय, दान्दाबो गोलावथार नांगोन आरो। नै आं दहायसो एसेबां साफा सिबखांबायमोन, ओमफ्राय नै सिरिफिनजोबलायबाय। हनै दहाय सिबनाया बेखिनियानो आरो दाखोरा। दाखोरखौबो जोंहा बे खाथियावनो जमा खालामनानै दोनदों। बेखौ बै माबायावहाय बारियाव लाङो नालाय,
ओमफ्राय मानोथो माहाय माहाय गारहैबाय थानो नांगौबा जमा खालामनानै लांगोन होननानै बेबायदि जमा खालामना दोनो आरो ओमफ्राय बुरजा जाबाथाय खादायाव दैखांनानै लांसिगोन आरो ओमफ्राय दाखालि आङो रौतायावहाय थांनायाव माबा लाबोदोंमोन ना थालिर जायफोरा आंनि भिडिअ नायदों बिथांमोनासो मिन्थिसिगोन आरो जायफोरा नायाखै बिथांमोनाथ' मिन्थिनाय नंला थालिर आरो माबा लाबोदोंमोन आङो मामोनलाय मौसुमि नारें नामा बेखौ लाबोदोंमोन आरो ओमफ्राय ओरैबायदि जाहैबाय बाथ्राया थालिराथ' मोनखायाखैमोन नालाय नै थालिरा बेनो बोरैबा जालाजोब्बाय जों लाबोनाय समावथ' थालिरा मोनखायाखैमोन नालाय ओमफ्रायो न'आव लाबोनासो मोनफैदों बे फानग्राया ओरैबायदि बुंहरखानाय आरो जोंखौ बे थालिरा दिनै जाजानाय नङा गाबोनसो जाजागोन गाबोन जाहैबानो जाबाय होननानै बुंखानाय ओमफ्रायो बिदि बुंनायखाय आङो अखानायै जाबाय आरो थाइसे ओमफ्राय मोनस्रायाखै आरो राखाबखाब सिङाव सायाव उन्था गोमोन मोनजोबनाय ओमफ्राय सिङाव राखाबखाब ओमफ्राय आरो अखानायै बिदिनो साननै बारनानै जालायबाय ओमफ्राय बे दिनाखालि माहाय मोनबाय ओमफ्राय आरो बिदिनो सानसे बारनानै जालायबाय ओमफ्राय दा जायै जायै दा थाङै जानोनो हाला आरोना थालिरखौ बोरैबा पाउदार मुलि बिदि मोनामखायोसै थालिरानो ओमफ्राय थाइनैसो जाबाय नै ओमफ्राय बेखिनिखौ जानोनो हाला माथो खालामबावनो न' लोगोफोर बेखौ आङो नानोनो होनोसै बेबायदि इसिबां पाउदार मुलि मोनामलायनाय बुस्थुखौ गारनो लस जागोन होननानै गारनो बानानै जाथाबना लाबा आरो गावनि देहायासो बांसिन लस जागोन ना बेनिखायनो जाला आरो आङो बे थालिरखौ बोरैबा पाउदार मुलि मोनामजोबखादो जानोसो गिबाय आं जाला माला जाजामाराहाय आजिखालि जानाय लोंनायनिफ्रायनो बिराद बायदिसिना बेराम हाजार बिदि सेख्रेबना हरदों आङो नानो औ बिदि बुस्रा नाङा बिदि बुस्राबा बै दालाया गाज्रि जागोन मा हानदों नोंलाय दाउ बासा हानदों थोद मालाय दाउफोरनि बासाखौ हान दाउ बासा हानाखै खोमाबा हानदों आपेल फिथाइ हानदों आपेल दंफां बायदि नुदोंथ' आरोना ओइ बै तारा हनै केमेरानि तारा माबागोन माथो रां हाननो थुला नांसोदो मेगनाव हाननायनि कारना जाहोना माने बे बिलाइआ गाले सिरिबाय थानानै सानसेयावनो आंखौ 10 बारसो गाहाम सिबहोयो बे जायगा दाबसेखौनो जुदि आं बे जायगा दाबसेखौनो 10 बार गाहाम सिबनांगौबा होमबा बेलेग खामानि मावनोबोथ' टाइमा बेयावबो खावसे लस जायोना बिनिखायनो बे सिरिहां बिलाइखौ दिनैनो बुस्रिजोबखानोसै आरो जाहाथे बेबायदि आं सानफ्रोमबो 10 बार गाहाम सिबनाङाथो गाबोन सिरिनो गोनाङाबो दिनैनो सिरिखाथोंसै आरो बेनो आरो जाहोना बेनिखायनो आं बुस्रि होदों अब्लाय गोरानखौ बुस्रि एखो सिरि साबबाय नै बिलाइयालाय सिरिनायालाय बिलाइखौथ' बुस्रिखांबाय ओमफ्राय नै दाखालि जाहा माबा लाबोदोंमोन ना मौसुमि नारें 60 थाखानो नै बे थाइसेयावनो बेखौबो जायाबा ओरैनो रांखबला लांगोन ना बिनिखायनो दिनैनो एसे जाखानोसै आरो टाइमथ' सानदो जानोसै नै दाना सेस्लाया सिबखाबायमोनबाबो खामानि मोनसे दिहुनना लाफिनबावबाय Ê, mà bật xếp
एफा एसेखौनो दाबो सिबखाङा नोङो ओरैनो ओरैनो दरमाहा लादों नामा नोङो मोननाया दरमाहा मोननाया मोननाय खायसे सल्भ खालामनायनि माबा खालामदों आरो हा मा होनो प्रेक्टिस खालामदों आरो बुरै आरो हा आं बुरै आरो जेनेबा नों बोराय सिंगंनि आरो ओइ बोराय जाथारबाहाय नोंनानो एसे एसे गंबानो सानाय जालांथारबाय एसेसो मावनानै जाबावनो बोराय रुवाथि लाबोदोहाय बोराय गरम बोथोराव गोलोमदैयाबो बहा मोननांगौ जाखो रुवाथि बोरायनि रायलायब्रा बोरायनि बायदि रायलायब्ला बोलासो जागोन दे बोराय होननानै रुवाथिखौलाय दालाय बबेयाव मोननांगौ जाखो दानि जुगाव रावबो रुवाथिखौनो थाला गोदो जोंनि समावबा दर्जनसे गाहाम रुवाथि मोनोमोन दानि जुगाव दाहोनाबो मोनला रुवाथिबो मोनला खालि बेंगालर मुम्बाइ चेन्नाइनो गासिबो ट्रेन गाखो थांजोबो बेबायदियावलाय बहा रुवाथि मोनबावनो बुरे जाबाय दे बुरै जाबाय बेखिनिखौ मावनानै दोनदो आरो माखासेखौ गाबोन आद्रा थानायखौ गाबोन मावनो हासिगोन दे सानसेयावनो एफा बुरजा मावनानै गाबोन माखौ मावबावनो दे दोनदो दे अननो ओंखारथारबाय आं नोंखौ अननो ओंखारथारबाय